दै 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 गरदसे दै हर आंनो गरदसे मोनलोंबाबो जागोन दै उदै साजोब्बाय आंना दै गारामा रानब्रबबाय दै फाफि सैमा बोराय मा जादों नोंहा हो मा जादों फाफि बोराय सैमा जाग्रा बोराय दै एसे हर आंनो थैसिगोन आं नङाबा बिदि दाखालाय एसेबां साजा दाहो आंनो दै दासो मोनदों माथो बुंदोंमोन माथो दुगामारि होननानै हो आं बायदि मानसिजों रावबो हाया होननानै आंखौ हमथाना लाखिनो हाया होननानै दालाय माथो दासो रियेलाइज जादोंना नोङो हो दासो रियेलाइज जादों बेबायदिनो नोङो रानै थैनांगोन मिथिबाय रानै थैनांगोन नों आंखौ मानो बेबायदि खालायदों बुंनाय आंथ' दायनिगिरि नङा मा दायनिगिरि नङा दायनिगिरि नङा रितुआ जेसेबां दाय दङ बिहा नोंहाबो एसेबां दाय दं नों खोमा एंगारगोन सानदों नामा नों बेबायदिनो थैनांगोन रानै आंखौ रेहाय हो निमाहा हो आंखौ बेबायदि खालायफिनलां आंखौ रेहाय हो बिराद गोजोननाय मोनदों आं दासो जेरै मावनाय एरै फिथाइ सौग्लिनाय बोराय दै नांगौना नोङो दै लों हर लांफै दैखौ बिसिम लांफै लांफै हागौबा लांफै नै दै दं आंनाव नै गिलासाव दै लाबोदों आङो लांफै बोरमा फाथि हिनजाव आंखौ सिनायगोन नों आंखौ बेबायदि थरफायदों नोङो दै गरदसेनि थाखाय नायगोन आं नोंखौ अमा बुन्दि हारामि नोंखौ नुबाय माबोरै जायो मानसिया नुबाय बेफोरखौ मोनदोंमोन नों माब्लाबा मोना बेफोरखौ आंसो होदों नोंनो बेफोर नोंनि मावनायनि फिथाइ मोनथिबाय बेबायदिनो थरफायबाय था नोङो लाब गैला नोङो रागा जोंनानै आंखौ अमा बुन्दियानो बुं सैमा फाग्लियानो बुं जायानो बुङा माने नों बे जायगायाव थैनांगोन रां राजा अबाव थांनायलै मबाइल चार्ज हैदोंमोन बेनिफ्रायलाय नोंसानालाय सिखावा सावना गालांनाय न'खौलाय फाहामबायना फाहामाखै मोजां जाबाय फाहामबाय एसे बेनिफ्रायलाय होमबालाय मबाइलखौलाय सोरनावथ' चार्ज हैखो नोंलाय आब' सुखि रोङानाव मालायनावसो मबाइल चार्ज हैबाय थायो नोंहालाय माथो नोंसा बिगुमायानो माथो साख्रियावलानोलै खोनादों आङो नोंसा बिगुमाया होनबा हरल'सो थाफैनो रोंगौ होनबा हाबा जाया गाराने माथो नोंसानाव हर थाफैबाय थायोनो नोंसा बिगुमाया बेनिफ्राय नोंसा बिगुमाया साख्रि मावलायनानै मामोन लायो खेफ्रासो नामा नोंसोर मालायनियावसो मबाइल चार्ज हैबाय थायो मोनसे लाइननि कानेक्सन होनो हाया होमबा ना नोंसा बिगुमाया हर थानोल' फैखायो नोंनोलाय मानो नांगौ मोनथियां नङा राजा थारमाने आं बुंदों आरो नोंसोर होनबा मालायनियाव मबाइल चार्ज हैबाय थानो लाजिया होमबा बिगुमै साख्रि मावलायनायानो लाइनबो कानेक्सन बानायना होलाया होमबा आं जानायमोनब्ला मालाबानो होसिगौ गुमाया साख्रियाव थांदोंसो फैबानो बानायगोन ना बानायखागोन गुमाया बानायगोन होनना बुंखादों खामानि गैया नोंसा बिगुमाया मुङावल'सो बिगुमै मा बिगुमै बेलाय न'आबो बायलाला मबाइल कानेक्सन गैया लाइन कानेक्सन गैया जेबो गैया आं जानांगौमोन दाउदै बायदि नोंसोरखौ दोनगौमोन आं दाउदै बायदि माबा जानला मोनला बुंबाय थायो थांसां नय नोंसा गुमाया खामानि गैया गावासो खामानि गैया आयु बेसेरा अंखांखां मोनबाय आं हाला बेबायदि थरबायबाय थानो फाफसो नांगोन आं दैखौनो लोंहोथारनोसै आं गरदसे थाब नांजानो गिथारबाय आं लोंहोथारनोसै आं नोंनो दैखौ एसे लों दैया गोग्लैबाय लों बेखौनो बुङो खिथेर आरो सप्तासे नेबाव नोङो दै मोनलोङाबा मानसिया सप्तासे 10 दिन बेखिनिल' बेनि उनावथ' मानसिया थांनानै थाखाया नोंनो थागो होखाया दै गरदसेबो होखाया जास्ट साननैसोल' नेबावथारदो नोङो फाथालाव थांसिगोन नोङो नोरोखाव दाना माबा बेफोरखौ खालाय इन्ट्रेस्टआव मोनग्रा जाबाय ने गिबियाव फैनायाव ट्रेनिंखौ गिनाय मोनोमोन दा माबा इन्ट्रेस्टिंसो मोनो
इन्टारेस्टिं मोनाबा बेफोरनो जोंनि खामानिबा बेनिफ्राय नों दिनै मानो मिस्टेक जाखो नोंना नोंथ' सानफ्रोमबो हायो दिनै मानो मिस्टेक जाखो दिनै एसे देहाखौ माबोरैबा मोनदों दे आं सालु साला जादों नामा बांद्राय मोनदों ने लोमजानाय मोनदों सानायालाय मोदोमा साखादों बेनिफ्राय लोमजानाय मोनदोंलै आं मानोथो खिन्थायाखै होमबालाय नोंलाय बांद्राय मोनबाथाय खिन्थासिगोन लाजिनायबो मोनलाय लाङोलै आङो लोमजादों होननो हैद मा लाजि बिलाय बेमारखौलाय बेमार आरो नङालै माने ट्रेनिं खालामनानै लोमजादों बेमार जादों होननानै बुंनो लाजिनाय मोनसिलै आं होबा सेंग्रा मानसि जानानैनो बेखिनिखौ हालाबा एसे लाजिनाय मोनोना थैद बेबायदि नङाब्रा मा देहाजोंलाय मा हौवा हिनजाव बेलाय बेमारालाय जानो गोनांबो जागोन आरो हौवानाबो जागोन हिनजावनाबो जागोन हौवा हिनजावजों खोथा जायो नामा बांद्राय मोनोबा खोन्थाब्रा देहाखौलाय मानो खस्थ' होनांगौ मालाय माबा खालामगोन ना बिसोरो नायनोसै र' दिनैबो मोजां मोनाबा गाबोन खिन्थासिगोन थ'दो होमबा एसे रेस्ट लाहैनोसै मोदोमफोरखौ गिलिर मोनसिदों ने फैदो थांसै माबा सरिलै जुगामि आं बार्थडेआव थांनो हानाय नंला दे बिराद खामानि पेन्डिं जानानै दङ नों बार्थडेआव फैला रनि आं बेसे आसा खालामनानै दंमोन नोंखौ बार्थडेआव फैगोन होननानै दासो मिन्थिबाय आं गुबुन सिख्ला जानानै बालाय फैगौमोन आरो नोङो ना आंखाय नों फैयाखै आंनि बार्थडेखौबा बार्थडे होननानै साना नोङो मिन्थिबाय दे आङो नों आंखौ फ्रेन्ड होननानैनो साना नों ओरैनो आंखौ जेबो बायदिखौनो मोना नोङो जुगामि मानो बेबायदि बुंदों मानो लोगो सानाखै नों आंनि सासे बेस्ट फ्रेन्ड नों आंनि फ्रेन्ड मोनथिबाय नाथाय दा आं बिराद प्रब्लेम दं माने आंथ' बुंखादोंमोन ना जोंहा माने गुवाहाटियाव गोदान ब्रान्स खुलिनो नागिरदों होननानै बे ब्रान्सआव आं थारमाने थांनांगोन दा बिराद खामानि पेन्डिं दङ माबा माबि खालामनो दंसै दा अफिसाव थांनो दङ आं थांनो हानाय नङा नों गाज्रि मोननाङा मानो बेबायदि गाज्रि साननानै लादों नेक्स्ट इयाराव मोजाङैनो नोंनि बार्थडेखौ खुंगोन दे बाट बे बाराव आं हानाय नंला जुगामि थांनो माने बेबायदि बुंदों दे नोङो बा एसेबां खामानि बिजि जाबायना नोङो खेबसे नों एसेबां खाथि जानानैबो आंनि बार्थडेआव नुजाफैनोनो हाला मा एसेबां गाज्रि नों आंखौ लोगो होननानै साना गुबुन सिख्ला जानायमोनबालाय थांगौमोन आरो गुबुन लोगो जानायमोनलाय थांगौमोन मा बुंनो थारमाने बे समावनो बेबायदि जानानै होबाय बार्थडेसो आरे बाबा बार्थडेसो माने एसेबां टेनसन लानो नोङो बार्थडे नांलायगौ नामा पार्टि खालायनो आं गुवाहाटियाव थांगासिनो नोंखौ लिंहरगोन ना नोंसोरखौ लिंहरगोन बारहुंखा नों गुवाहाटियाव थांबानो जाबाय पार्टि खालायगोन बेलाय मा गिदिर बाथ्रा दै बार्थडेखौनो एसेबां टेनसन लानाङा नोङो मिथिबाय मा सानना दोनदोंमोन आं नों आंखौ जेबो बुजिया मा साननाय साननाय माने सानदोंमोन आरो बेबायदिनो लोगो नालाय पार्टि खालायगोन बार्थडे बेफोरखौनो सानदोंमोन आरो दे नोंसोरलाय जों बायदि गैजा रोङिनि मानसिनि बार्थडेआवलाय अबावथो फैनो दे दोन बेसे मा सानदोंमोन रनि हाबिला जों गुवाहाटियाव थांनो मोनगोन होननानै नों ख्लाब जादों ना आंनि बार्थडेआव फैगोन होननानै फैया जाबाय नोङो हाबिलाखौनो बुथारगोन आं नोंखौ जुदि आं पापि बायदि मोजां मोननो हायो नोंनि थाखाय हाजारथा गाज्रि खामानिबो मावनो हायो आङो हाबिलाखौ नागिर बुथारनो हागौ आं नों साला हाबिला साननानै हाबिलाथ' रायज्लायखाया नोंजों थेवबो नों हाबिला साननानै आंजोंसो रायज्लायबाय थायोमोन नोङो हाबिला साननानै नों आंखौनो सिनायाखै आंसो हाबिला नोंनि अरिजिनेल हाबिलाखौ बुथारगोन आं हेलौ जुगामि हेलौ दाननासो होबाय खोमा सिख्लाफोरखौ बिदि आरो मा बुंनो रागाया एखे गन्थं बिजौनो थायो सेकेन्डआवनो राग जोङो आब' जाख्लाया गुमैखौ मायबा माबि बुंदों गाज्रि बुंदों मायबा माबि मा गुमैखौ माने गुथालखौ गुथाल गुमैखौ मायबा माबि बुंदों खेफ्रा बुंदों गाज्रि बुंदों आरो नोंसानाव थाबाय थायो फैबाय थायो हर थाबाय थायो बिनिफ्राय नोंसानो लाइट साइट बानायना होआ न'बो बायलाला नोंसा गुमैया गाज्रि खेफ्रादार होनना बुंदों गाज्रि गोसोन नालाय गाज्रिना ओंखायनो बेबायदि सानो बियो मालायखौबो गाज्रि सानो बिखौ नुबानो साइड जाखानांगौ मानो माथो होयो माथो होनाङा बिखौ गाज्रि फोरोङो बियो गाज्रि बिना आखला मोजां खोथा फोरोङा बियो गाज्रिखौसो फोरोङो आं माथो होखायाखैमोन बिसो सिगां सोरानायाव थांनायलाय मबाइल चार्ज मालायनायाव हैनो लाजिया बिदि होनना बुंदों बिगुमैया आर्मि साख्रि मावलायो माथो मा एसे खेफ्रा नोंसा गुमैया खामानि गैया आं जानोबा दाउदै बायदि लाखिगौमोन नोंसोरखौ होनना बुंदों मायबा मोजां आखल थानायनि गियान गुनि थानायनि बियो साख्रि मोनगोन दे मायावबा साख्रि मोनगोन बियो सिखाव जातनिसो बियो मोजां नंखाया बियो गाज्रि आखलनि मानसि मालायखौ मेगन साग्रा मालायनि गाज्रि मावग्रासो बियो बिहालाय माथो मावर जादों गुथाला साख्रि मावो मावा मायबा हरा बिहालाय मानो नांजादों बेफोरखौ बुंनो गोनां मा मानसियानो माबा हौवा बायदि नङायानो हिनजावफोरनि खुगाफोरासो बेबायदि जानला माला बुंहैलाबायो गावबो हिनजाव मुवासो हिनजावफोरनिख्रुइबो बांसिनसो जानला माला बाथ्रा बुंनायाव एक्सपार्ट सैखाया आं बिखौ साजा होनो नागिरखादों र' आङो बे बोराया थानायखायसो हायाखै सासे बोराय थाफैना दंमोन बिसिनाव दाख्लै आं थांनायाव मा
मा होनदों नोङो थांनाय बोराय सोरनाव थांनाय जेबो नङा माने ओइ माबा थांदोंमोन आङो खेबसे ओरैनो माबा लायनो होननानै बिसो थांखानाङाबो बिसिनाव मोजां नंखाया बियो सिखावसोखा